हेलो खुलुमबाय बयनिसिमबो दहाय फुङाव जोंहा दिनै नेपालि बैसाग दाननि 1 तारिखनि एसे मान लानाय होनोमोन ना गिदिरखौ मान लानाय खुलुमस्रांहैनाय बे भिडिअ दंमोन दा बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनाय जासिगोन नै बिथिंजाय सेंग्रिफोर दङ बिथिंजाय बेया सेंग्रायाव गोलैनाय नंला दायो नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिथिं जोंहा फंबाय दङ नै जोङो दायो नेपालनि गोदान बोसोराव मान लादों Ada, beri bentuk. Kedan besarnya, moजां ना? Nih dari जोंहा सारनि न'खराव फैनानै दा बिथांखौ जों आर'नाइ गांसे होनानै मान लाबाय आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनि बिहामजो आरो फिसाजोफोरखौबो मान लाबाय आरिबाना बड' चिंग्रियाखौ राजाया रानी बनायनो लाना थाङामोन बि खारननि गुदि ओंखायनो बे जायगाया बिनि नामनिफ्राय रानीगाव दोननायनि थानायनि होननानै दा मिथिले इटाभाटाथ' इयुनावहाय जानायनि बे 16 बिगा एरिया नाया बे आरिबाना बड' रानीनि नामावहाय हा होनायनि मोजां मोनदों माताफोरा फोरोंलांला मोजां बुद्धि अर्थि होला जों लानायखौ मोजां मोनदों फिसाफोरा दिनै मालाबा नांलायफ्लांदों मालाबा बुंफ्लांदों रायफ्लांदों नोंथाङाबो खामानि दामानि जायो दिनै नोंखौ खुलुमदों निमाहा होदों आरो जों आसला जाहाथे मोजां बिदिलांथों होननानै बिन भगवानाबो जों राजा बालि खुंग्रियाखौ साननो जों नंगौ दे होमब्ला उनाव लोगो मोनसिगोन खुलुमबाय दे मामा दे मोजां न' फंबाय खुला होदो दिनै मानि थाखाय खुलुमबाय गिबिगिबियैनो गोदान बोसोर बैसागो बोथोरनि जोंनि खुलुमनाय बावहरग्रोबाय जोङो नै दा नेपाल हादोरनि जाफा डिस्ट्रिक्ट मेट्सेनगर 12 नं वार्ड नैबे तिनघरिया सारघरिया बे ओनसोलाव जोङो दङ जोङो थांनाय एप्रिलनि 5 अक्ट'खालिनो जोङो आसामनिफ्राय आसाम उदालगुरि माजबाटनिफ्राय फैदोंमोन दा फैनानै जोङो थांनाय 5 एप्रिल खालि जोङो बे जायगायाव सफैदों मोनाबिलियाव दा दिनैसिम जों बेयावनो दङ आरो फैबाय थानाय एप्रिलनि 18 तारिखसिम जों बेनो थागोन दा जोंनि बेयाव फैनायनि मोनसे थांखिया बेनो जे जोंनि नेपाल हादरनि माखासे बड' मेटसे बिथांमोना गोबां सम हयथ' गावनि माखासे राव हारिमु आरो धोरोम बेफोरखौ सिबिबोनायनि गेजेराव नैबे आथिखालाव बिथांमोना माने बावलांनो हमदों दा बेफोरखौनो गोसोखांनानै सम जोङो गोबां सम नेपालनि मानसिफोरखौ जोङो मेले मिटिङै लोगो मोनो आसामाव थांनायखौ दा बिथांमोनजों जोङो रायज्लायबाय थायो दा दिनै जोङो खुदै आसामनि जिथुनाखि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला माजबाट बियाबनिफ्राय जोङो गासै 20 जन 20 सा बेयाव जोङो फैनानै दायो माने खावनै जानानै मोननै टिम जानानै जोङो मोनसेया हालदिबारि 8 नं वार्ड 4 नं वार्डआव दङ आरो मोनसे हानजाया नैबे मेट्सेनगर 12 नं वार्डनि सिङावनो दङ दा गतिके जोंनि थांखिया नैबे फैबाय थानाय जोंनि गाबोननिफ्राय जि बैसागु जोंनि जिथुनाखि आसामाव सोलिगोन बेफोरनि फारसे जोङो बिथांमोनखौ जोङो सांग्रां खालामगासिनो दङ आरो लोगोसे दिनै जों मोनसे बाथ्रा गोजोननाय जों नोंथांमोननो फोरमायनांगोन
नेपालनि जिथुनाखि बैसागुआ दिनैनिफ्राय नांबाय दिनै जोंनि आसामाव मोसौनि सान नाथाय दिनै नेपालाव दिनै माने गोदान बोसोर दिनैनिफ्राय नांबाय नेपालनि जिथुनाखि जा रायजो राजाफ्रा दिनै माने गोदान बोसोर फालिदों बे हिसाबै जों आसामनिफ्राय फैनानै बिथांमोनजों जों लोगोसेनो बिथांमोननिखौबो जोङो फालिफादों न' हाबदों बिथांमोना गेदेरखौ मान लादों बिथांमोना दा जोंबो बिथांमोनजोंनो जों थाबायफानानै दिनै माने गोदान बोसोरखौ नेपालनि गोदान बोसोरखौ जोंबो फालिगासिनो दङ दा गाबोन आरोबाव जोंनि जिथुनाखि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै जोङो बेयाव जिखिनि माने 5 तारिखनिफ्राय जिखिनि माने बिथांमोननि बे नेपाल हादोराव फैनानै जोङो जेरैबायदि माने मोसानाय मुसुरनाय फोरोंदों आरो धोरोमारि बिथिङावबो जों गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों जों सावरायदों आरो लोगोसे मोना समाव जोङो आर'ज मेथाइबो फोरोंदों सानाव मोसानाय मुसुरनाय जों फोरोंगासिनो दङ दा बे माखासे टिमखौ लानानै जोङो गाबोन बयबो जिथुनाखि नैबे नेपाल हादरनि सिङाव थानाय बे जाफा डिस्ट्रिक्ट जिथुनाखि अल जाफा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे मेटसे समाज सिबियारि आफादनि माने बे हेड अफिस दङ बेयाव नेपालनि गांसे फिरफिला बिरहोगोन आरो लोगोसे अल मेटसे समाज सिबियारि आफादनि गांसे बे फिरफिला बिरगोन दा बेजों लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्रा जों आसामनिफ्राय फैनाय जिथुनाखि जा कालचार टिमाबो जिथुनाखि आसामनि सिङाव थानाय जिथुनाखि जा बर' माहारिया जा धोरोम सिबियो जों बाथौ धोरोम सिबियारि बाथौ धोरोमनि दुलाराय बाथौ गौथुमनि बे फिरफिलाखौ मोनबा गाबनि फिरफिलाखौ गाबोन बिथांमोनजों लोगोसे जोङो बिरहोफानायनि बिथांमोना खाबु होदों जोंनाव दा रायजोफोर गोजोनथाव जोङो बे खाबुखौ मोननानै दिनै जोबोद गोजोनदों आरो लोगोसे नैबे जोङो न' हाबनाय हाबाफारिखौ दिनै जोङो मावगासिनो दङ दा बिथांमोनजों ओंखारबाय दिनै जों न' बिथांमोनजों गिदिंफायदों गेदेरखौ मान लादों उन्दैखौ जोङो बोर सारस्रिदों बेबादि जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दे खुलुमबाय आया मालाबा रायखांनो हागौ दे बादे माने सेंग्राफोर नेपालनि सिंग्रि मोनलांगोन दे आलाय बेखौ बिहार नै मान लादों माथो दंरा बायलाय उनावलाय माथो दं दे माथो दं दायो बिसिनाव मान लाखांबाय नै दायो ओंखारलांसैलाय दे खुलुमबाय दे दिदीलाई नमस्ते दिदीलाई गिदिर जाथों नै गिदिर जाथों दादालाई दे दादा नमस्ते बाबा नमस्ते सोलोंदों दायो बिथांमोनाव बिसिनाव माने मान लाखांबाय खुलुमस्रां लोबस्रां खुलुमबाय दायो ओंखारलांगासिनो बिसिनिफ्राय ओंखारलांबाय 10 बजे वहाँ